खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिक्रम दैमारि जाय ठिकादार नोंथांमोना मिथिगौ दे गुबुन गुबुन बिथिङाव बिथाङा बिटिसिनि खामानि मावनाय आरो मावैखौ लानानै गोबां आरटिआइ होनानै खौरां बिजिरनि गेजेराव गावखौ सरसायाव लाबोबाय थानाय बिथां बिक्रम दैमारि बे बिक्रम दैमारिखौ सिमलिगुरि VCDCनि रायजो राजाफोरा मोनाखै नागिरबाय दं बिथाङा बहा दङ बे समाव नागिरनानै मोनाखै सिमलिगुरि VCDCनि रायजो राजाफोरा ओरैनोथ' 2 बोसोर जाबाय जों नुवाखैनो जिहेतु इउपिपिएल सरकार जानायनिफ्राय जों बेयाव नायबाय थादों माने फैखायाखै बे खननै ना खनथामसो लोगो मोनबाय फैखायाखै दा ओरैनोथ' 2 बोसोर जाबाय जों नुवाखैनो जिहेतु इउपिपिएल सरकार जानायनिफ्राय जों बेयाव नायबाय थादों माने फैखायाखै बे खननै ना खनथामसो लोगो मोनबाय फैखायाखै दा बे समाव बिक्रम दैमारिनि बेरेखा अजद थिखांदों बे समाव बिक्रम दैमारिया सिमलिगुरि VCDC बे सिमलिगुरि VCDCनि जे मावख' बे अफिसखौ थांनाय 2018 आरो 19 बै समाव बिथाङा लुनो होनानै खामानि मावदोंमोन नाथाय बिथाङा लुनानै होफुङाखै आद्रा दङ बिथांनि जे लुफुंनाय सिमलिगुरि VCDC बे VCDCनि जे मावख' थामहिनबा बे मावख'आ दिनैसिमबो लुफुंजायाखै आद्रा जानानै दङ जायनि थाखायनो सिमलिगुरि रायजो राजाफोरा बे समाव बिक्रम दैमारिखौ नायगिरदों बे समाव नायगिरनायनि मोनसे भिडिअ भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों थारैनो बिथाङा जाय बिक्रम दैमारिया जाख्ल'नायनि बेरेखा रायजो राजाफोराव बिथाङा BPFनि बेनार लानानै गुबुन समाव गावखौनो ठिकादार कन्ट्राक्टरनि जे सासे गाहाय नेहाथारि महरै बिथाङा बुंना लानानै गुबुन जायगाफोराव बिथाङा फोसावदिं खालामो गावखौनो ससियेल मिडियायाव गावखौ मोखाङाव लाबोबाय थानाय जे बिक्रम दैमारि बे बिक्रम दैमारिनि बेरेखा बे समाव सिमलिगुरि VCDCनि रायजो राजाफ्रा अजद थिखांदों थामहिनबा समाजारि बिजोङाव मोनसे गोसारदों भिडिअ बे भिडिअनि गेजेरजों बिथाङा दाबि खालामदों सिमलिगुरि VCDCनि रायजोफोरा दाबि खालामदों जे बिथांमोना बुंदों जे बिक्रम दैमारियानो जे सिमलिगुरि VCDC मडेल VCDCखौ बिथाङा थांनाय 2018 आरो 19 बै समावनो बिक्रम दैमारि ठिकादारा लुफुंनो नाजादोंमोन नाथाय बिथाङा आद्रा दोनदों बिथां बिक्रम दैमारिया बेफोरबायदि अजद खालामदों बेयो गंसे VCDC अफिसमोन बियो मडेल VCDC अफिस आरो मा सनाव लुवामोन 18-19निफ्रायनो लुनायखौ जों नुदों आरोखि आच्छा ओमफ्राय ठिकादारा सोर ठिकादारानो जोंनि मिथिनायाव दिमाकुसि ओनसोलनि बिक्रम दैमारि होननानै मिथिगौ आरो बेयो गंसे VCDC अफिसमोन बियो मडेल VCDC अफिस आरो मा सनाव लुवामोन 18-19निफ्रायनो लुनायखौ जों नुदों आरोखि आच्छा ओमफ्राय ठिकादारा सोर ठिकादारानो जोंनि मिथिनायाव दिमाकुसि ओनसोलनि बिक्रम दैमारि होननानै मिथिगौ आरो नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ समावसो मिथिगोन नाथाय बे समाव सिमलिगुरि मडेल VCDCनि रायजो राजाफ्रा मोननो थाङाखै बिक्रम दैमारिखौ बबेहाय दं बिक्रम दैमारिया बे समाव गुबुन जायगाफोराव बिथाङा समाजारि बिजोङाव गावखौ मोखाङाव दिन्थिबाय थानानै जे बाथ्रा बुङो जे समाजारि बिजोङाव बिथाङा गले फैनानै बिथाङा जाख्ल'नायनि बेरेखा बाथ्रा बुङो नाथाय बिथांनि VCDC थामहिनबा सिमलिगुरि VCDCनि मावख' लुफुंनायाव बिथाङानो जे लुफुंना होआखै अब्ला सोंथि सिखाङो जे बिथाङा जाख्ल'नायनि बेरेखा आद्रा थानाय खामानि मावफुङिनि बेरेखा गुबुनखौ बुङो नाथाय गावनि बेलायाव बिथाङा मा बुंगोन रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथाङा मा बुंगोन बे मोनसे गिदिर सोंथि बे समाव सिमलिगुरि VCDCनि थामहिनबा मडेल VCDCनि रायजो राजाफोरा बिक्रम दैमारिखौ नायगिरबाबो मोनाखै होनना बुंदों लुना होगोना होआ बेनि सायावबो रोखा नङा होननानै बिथांमोना अजद दैखांदों पाब्लिकआथ' बुंदों जे बे न'खौ हयथ' जानाय नंलादां थगायबाय खोमा बिसोर होननानै बुंदों आरोखि जे हयथ' बिनि फैसाखौ हयथ' दिहुननानै बिथांमोना हयथ' जाजोब्बायबो जानो हागौ दिनैसिम गैला बनायला एसेबां जाबाय जिहेतु नङा होमबा गोदान स्किमफोरानो जाजोबलांबाय बेथ' आरो बिसिनि समाव BPFनि समाव बनायनाय इमान गोजाम नंमोन दाथ' जानायनि सम्भावना गैला खोमा फैसा जाजोब्बाय खोमा आरो बिथांमोना अजद दैखांदों आरो अजदनि गेजेरजों फोरमायदों जे बिथांमोना बे VCDCआ जुदि लुफुंना होनायमोनब्ला जोबोद मोजां जागौमोन ओनसोलनि थाखाय मोजां जागौमोन नाथाय बे VCDCखौ लुफुंना होगोना होआ बे मोनसे बिथांमोननि गेजेराव बेले बेजे सोंथि जानानै दं बे समाव बिक्रम दैमारिया बेनि सायाव मा खेंफोरथि होगोन
बेखौ समाजो फोरमायगोन नाथाय सिमिलिगुरि VCDC नि बा मडेल VCDC नि जे रायजो राजाफोरा मोनसे अजद खालामदों बे अजदा समाजारि बिजोङाव गोसारदों जे मडेल VCDC नि मुङाव बिक्रम दैमारिया जाख्ल'दों थामहिनबा बिथाङा लुफुंनो नागिरनाय जे VCDC खौ आद्रा दोनदों हाबदान खालामना दोनदों बिथां बिक्रम दैमारिया होननानै अजद खालामदों समाजारि बिजोङाव बे भिडिअआ गोसारनायखौ नुनो मोनदों नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ समावसो मिथिगोन नाथाय बे समाव रोखा बिथां अजद खालामग्राया गावनि मोखांखौ दिन्थिनानै बे समाव अजद होनायखौ नुनो मोनदों थारैनो बेनि सायाव बिक्रम दैमारिया बे समाव मा बुंगोन जिहेतु जाख्ल'नायनि बाथ्रा बिथां बिक्रम दैमारिया बुंबाय थानायखौ नुनै गुबुन समाजारि बिजोङाव बिथाङा बुंबाय थायो दा बे बुंबाय थानायनि बेरेखा गावनि बेलायाव बिथां बिक्रम दैमारिया मा बुंगोन बे समाव गिदिर सोंथि बे समाव अजद खालामनाय थामहिनबा सिमिलिगुरि मडेल VCDC नि रायजो राजाफ्रा बे समाव बिथाङा मा बुंदों बेनि सायाव आबुङै नोंथांमोननि गेजेराव होनि गोजोन्थों आदा नोङो बे ओनसोलनि ना आङो बे ओनसोलनिनो आं सिमिलिगुरि VCDC निनो सासे बासिन्दा आच्छा ओमफ्राय बे न'खौ आसलते सोर लुनायमोन आरो मा न'मोन बियो गंसे VCDC अफिसमोन बियो मडेल VCDC अफिस आरो मा सनाव लुवामोन 18-19निफ्रायनो लुनायखौ जों नुदों आरोखि आच्छा ओमफ्राय ठिकादारा सोर ठिकादारा जोंनि मिथिनायाव डिमाकुसि ओनसोलनि बिक्रम दैमारि होननानै मिथिगौ आरो ओमफ्राय बे बिक्रम दैमारिया बेसे गोबाव जाखो बेयाव फैथारिया ओरैनोथ' 2 बोसोर जाबाय जों नुवाखैनो जिहेतु इउपिपिएल सरकार जानायनिफ्राय जों बेयाव नायबाय थादों माने फैखायाखै बे खननै ना खनथामसो लोगो मोनबाय फैखायाखै दा खनसे माने BPF नि बे सोरखारनि आमोलावनो बानायनायमोन बनायनाय बेनि उनाव फैखायाखै खनसेबो नाम निसाना जेबो गैया दा जेबो गैया जागोन होननानै सार होदों खिन्थु गैया ओमफ्राय पाब्लिकआ बिनि सायाव माबाफोर डिसिसन लादों नामा माबाफोर आलोचना खालामो नामा न'आदि जायासै पाब्लिकआथ' बुंदों जे बे न'खौ हयथ' जानाय नंलादां थगायबाय खोमा बिसोर होननानै बुंदों आरोखि जे हयथ' बिनि फैसाखौ हयथ' दिहुननानै बिथांमोना हयथ' जाजोब्बायबो जानो हागौ दिनैसिम गैला बनायला एसेबां गोबाव जाबाय जिहेतु नङा होमबा गोदान स्किमफोरानो जाजोबलांबाय बेथ' आरो बिसिनि समाव BPF-नि समाव बनायनाय इमान गोजाम न'मोन दाथ' जानायनि सम्भाबनाव गैला खोमा फैसा जाजोब्बाय खोमा एसे आरो इदिनो बहाबाफोर बिदिनो हाबदान खालामनाय दं नामा बिथांनि नामाव बहुत खोनादों जेरै मुरमेला VCDC-आबो बिदि हाबदान जाना थादों आरो बबेबा बिदि खोनादों आरो मथथे एकदम बरबाद खालामदों बरबाद जाजोब्बाय जिहेतु इमान मोजां बुस्थुखौ बनायनानै जि गिदिर हलमोन बियो जागौमोन समायना जागौमोन नङा होमबा मिटिं खुंनो हानाय जागौमोन पाब्लिकनि सम्पति पाब्लिकनि मोनसे सम्पतिमोन आरो गैया आरो आच्छा नोंथाङा बिक्रम दैमारिखौ सिनायो नामा बिक्रम दैमारिखौ ओरैनो आङो बिथाङा BPF-नि सासे ठिकादार ग्रुपनि सासे लिडार होनना मिथिगौ आरो आच्छा बिथाङा आथिखालाव BTC ओनसोलाव गोबां जायगाफोराव गिदिं BTR सरकारनि खामानिफोरखौ नायगिदिंदों आरो गोबां खामानिखौ बिथाङा खेंफोरथि होगासिनो दङ फेसबुकआव दा नोंथाङा बिनि सायाव माबाफोर बुंगोन नामा बिथाङा जिहेतु ससियेल मिडियायाव जों नुबाय थादों जे गोबां माने इउपिपिएल सरकारनि खामानि मावनाया जितु खामानि गैया मा गैया होनना बिथाङा बुंदों खिन्थु बिथांमोननि समाव BPF-नि समाव जेरै बिक्रम दैमारियानो माने बेबायदि खामानिखौ मावनानै जितु आधासे गारना दोनबाय बिथांमोना मालायखौ बुंना मा जानो जितु बुंदोंबाबो गावसोरनि देहायाव नांफिनदों जितु प्रमान जाबाय नङा होमबा बे VCDC अफिसखौ बिथांमोना लुना होनो हायाखिसै बिदि आरो आच्छा फैबाय थानाय समाव नोंथांमोनाबो निस्सय जिहेतु बे न'आथ' बिदिनो थायोब्ला एबा VCDC अफिसा बिदिनो थायोब्ला बेखौ रायजो राजाया बाहायनो मोननाय नङा होमबा बिनि सायाव बे सिमिलिगुरि VCDC-नि ओनसोलनि सुबुं जानानै नोंथांमोना बिनि सायाव राहा लागोन नामा जोंथ' राहा बिदि लानो जोङो जितु सानाखैबो आरो साननायबो नङा जितु बिथांमोना जितु मावासै गारना गालांखाबाय दा जों बे मानसिखौ जों नागिरनायाव मोनला नङा होमबा जिहेतु बिथाङा मावनानै गालाङासै दाथ' हयथ' बिनि माबायानो गैला खोमा जोब्बाय खोमा बेबायदि आरो जोङो जिहेतु समय सापेक्षे जों बिथांनि जि मावनानै जितु आद्रा थालांबाय जितु मावना होआसै बेखौ जों हयथ' रायजोफोरनि गेजेरजों बा जोङो बिथांखौ बिबेचना जों खालामगोन बा बिसार खालामगोन जोङो बिथाङा मानि थाखाय मावनानै होनो हायाखिसै
गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।